बिजिरनाय बिटिसि सरकार मेगनगेव बिटिसि सरकार मेगनगेव जोंखौ गोजोनै हां लानो हो जोंखौ गोजोनै हां लानो हो We want justice सना बेगफोर बिफांखौ बन्द खालाम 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 बिटिसि सरकार मेगनगेव बिटिसि सरकार मेगनगेव जोंखौ गोजोनै हां लानो हो जोंखौ गोजोनै हां लानो हो We want justice justice We want justice जोंनो नांगौ थार बिजिरनाय बिटिसि सरकार मेगनगेव बिटिसि सरकार मेगनगेव जोंखौ गोजोनै हां लानो हो जोंखौ गोजोनै हां लानो हो We want justice सना बेगफोर बिफांखौ बन्द खालाम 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 बिटिसि सरकार मेगनगेव बिटिसि सरकार मेगनगेव जोंखौ गोजोनै हां लानो हो जोंखौ गोजोनै हां लानो हो We want justice बे खलबारि खुंगुरि एरियानि गासै 17थासो गामिफोर दङ बर' राजबंसि राभा ओमफ्राय लोगोसे माने जनता कलेजनि छात्रफोर आरो लोगोसे बे जायगानि कमिटि दा बेयाव जे धरनानि हाबाफारि लादों बिनि खारनखौ जोङो गोबां समाव बुंबोनाय जाबाय बे जायगायाव मोनसे माने पल्ट्रि फार्म खालामदों दा बे पल्ट्रि फार्मा जोबोद गाज्रि मोनामो बे जायगायाव माने जायगानि रायजो राजाफोरखौ मोजां हां लानो माने होआखिसै मोजां हां लानो हाया बे जायगायाव बाहेरायाव ओंखारब्लानो बिराद मोनामनाय न' सिङावबो मोनामनाय एखमबा ओंखाम जानाय समावबो माने बिदि मोनामनाय थाङो ओंखाम जानाय बन्द जानो गोनां जायो ओमफ्राय माने रायजो राजाफ्रा खामानि मावै दामै बिफां सायाव जुदि बार लादोंब्ला बिफां सायावबो बार मोना माने मोनामनो थाखायनो आरो लोगोसे जनता कलेजनि जानाय छात्रफोर बिसोर ओरैबायदि प्रब्लेम जाबाय बिसोर दा दिनै बे कलेजाव एखमबा समाव बिसोर माबा मोनसे खामानिनि थाखाय माने बेयाव ज' जायोब्ला मोनामनायजोंनो माने फोरसा फोरसि जायो हस्टेलाव ओरैबायदि गाज्रि गाज्रि माने मोनामहैनाय बिसोरो अन्तत रुमावनो बिसोरो माने अगरबाति सावनानैसो थायो बे बाथ्राखौ दिनै बे जनता कलेजनि छात्र छात्रीफ्रा फोरमायबाय गथिखे बे माने दाउ फार्मा जोबोद माने जोंनि थाखाय बिसाक्त मोजां नङा बेखौ उथायनांगौ आरो बेखौ बन्द खालामनो थाखाय जों जावले जावले मेम'रेन्डाम होदों बेखौ 2025आवनो बेखौ बे जायगानि रायजो राजाफ्रा उथायनांगौ होननानै कमप्लेन खालामदों होमब्लाबो दिनैसिम माने सरकारा बिटिसि सरकारा गुरुत्व होआखै दा जोंबो माने बिटिसि सरकारनाव मेम'रेन्डाम होबाय डिसिनो मेम'रेन्डाम होबाय जोङो प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिटिसिनि बेनोबो होबाय पलिउसन बर्डनोबो होनाय जाबाय भेटेरिनारि डिपार्टमेन्टबो होनाय जाबाय दा खिन्थु बिथांमोना मानो दिनैसिमबो खबर लायाखै जों दुखु मोनदों मा जे जोंनि सरकार बियो जोंनि सरकारा जोंनि रायजो राजानि दुखु सुखुखौ जुदि खोनासंनो रोङाब्ला होमबालाय जोंनिथो मारै सरकार जानांगौ बेलाय जोंनि आइ आफा दुखु सुखु जादोंब्ला आइ आफाया गोरिब गुन्द्रा जुदि खैदां खैफोद जादोंब्ला बेफोरखौ जों सरकारा खबर लानांगौ जोंथ' बेखौ लुबैयो आरो जोंनि माने सोमोन्दोआनो आइ आफा रायजो राजाजोंसो आइ आफा रायजो राजानि सुखु दुखुआनो जोंनि सुखु दुखु गोरिब गुन्द्रानि निदान खैफोदानो जोंनि निदान खैफोद बेबायदि साननायजों जुदि जोंनि बिटिसि सरकारा जुदि एसेबो जुदि खबर लायाब्ला एसेबो खोनासङाब्ला एफा गिदिर दिनै खैफोदाव दं बे जायगानि रायजो राजा 17था गामिया दिनै एफेक्ट जाबाय मोनामनानै थानो हालिया जनता कलेजनि छात्र फराय हालिया आरो खुंगुरि माने एम इ स्कुल दं बिनि गथ'फोरखौ फराय हालिया माने खुगा खाथेबायनानैसो फालिजों मुथुबायनानैसो दिनै क्लास खालामनो गोनां जाबाय मास्टारफ्राबो मोजां माने क्लास खालामनो हालिया बेबायदि अबस्थायाव दिनैसिमबो जुदि रायजो राजा कमप्लेन होनायनि उनाव बिटिसि सरकारा एसेबो खोनासङाब्ला बेथ' अननाय जागोन बियो बिटिसि सरकारा मुगै जागोन गाज्रि मोनजागोन दाथ' रायजो राजाफ्रा बे जायगानि रायजो राजा दिनै गाज्रि मोननाया फैगासिनो दं मानो जोंनि सरकारा मानो खबर लाफायाखै दासिमलाय मानो खोनासङाखै खबरथ' लाफैनांगौ खमसे खम मा जामारदों बेथ' गिदिर बाथ्रा नङाना दिनै बिटिसि सरकारा बे जायगानि माने गावसिनि पार्टिनि मानसिफोरखौबो लिंहरनानै रायलायनो हायो मा जामारदों
आरो गावसोरनो फैनानै बेयाव खबर लाफैनो हायो मा जामारदों नों खबरबो लाफैया गावनि पार्टि मानसिबो रायलाया ओरैनो मेमना मुलाबो खोनासङा मा जागोन बेलाय अब्लाथ' बिदिबा रायजो राजा दल थानाय नङा आन्दलनाथ' जागोन गिदिर आन्दलन जागोन थाल लानाया मोजां रायजो राजाफ्रा बे जायगानि रायजोफ्रा खुद्रिबाय बोराबबाय आरो गिदिर आन्दलन जागोन होननानै बे जायगानि रायजोफ्रा बुंबाय आन्दलना जालांसिगोन गोब्राबनिफ्राय गोब्राब आन्दलन आरो बे आन्दलना जे गोब्राबनिफ्राय गोब्राब जालांब्ला बे बिटिसि सरकारनि इमेजआ बिपिएफ हानजानि इमेजआ थानाय नङा मोजां जानाय नङा साबधान जानाया मोजां आरो रायजो राजा देरसिन रायजोनिफ्राय देरसिन जेबो गैया आरो जोंनि थाखायबो जोङो पार्टिखौ देरसिन साना रायजो राजाखौ देरसिन सानो आरो रायजो राजानि बादै जों खुनु जेबो खामानि मावनो हाया ओंखायनो जों रायजो राजाखौनो देरसिन साननानै रायजो राजानि सुखु दुखुआव जों लोगो लाफानानै आन्दलनाव जों बाहागो लाफैगोन जों माने सहाय खालामगोन आरो दा मोनसे बाथ्रा जादों माने बेयाव साननो गोनां बाथ्राया बे जे माने बे खुमगुरि खलबारिनि जायनाखि हा 100 बिगा हाखौ जे माने AIADC होबाय बेखौ माबायाव 2007आवनो बिपिएफ सरकारनि जायनाखि नेताफोर हाग्रामा महिलारिमोन बिसोरनो होखादों माने DICनो होदों आरोखि दा DICनो होनायनि उनाव बेयाव जेबो DIC खामानि मावाखै जेबो गैया जायाखै जेबो बेसोर माने एक्टिभिटिस गैयामोन खिन्थु नै 2021आव आरोबाव UPPL सरकार फैनायनि उनाव UPPL सरकारा बेयाव इन्डास्ट्रि माबा खालामफैदों आरो दाउनि फार्माबो फिन दिनाव जादों बे 2021निफ्राय जादों आरोखि दा सरकारा जिखि फैया UPPL बा BPF रायजोनि जुदि खथि जादोंब्ला बेखौथ' जोङोथ' माने गावजों गाव दाय होलायनायथ' जानाय नङाना जों बेखौ थाबनो बन्द' खालामनांगोन बेखौसो जों लुबैदों दा दिनै मा जाबावखो आरोबाव बे AIADCनो जा हा लाबाय 100 बिगा हाखौ जा आसाम इनफ्रास्ट्राकचार इन्डास्ट्रियेल डेभेलपमेन्ट कर्परेसन बे हाखौ जेराव मोनथ्रा बिटिसि 6 सिडुलनि हाखौ नोङो आसामनि माने इन्डास्ट्रि कर्परेसना बोरै मोननांगौलाय मोना बेबो बेआइनिफ्राय बे हा लाबाय आरो दिनै बेआइनिफ्राय बे हा लाबाय आरो बे आसाम इनफ्रास्ट्राकचार इन्डास्ट्रियेल डेभेलपमेन्ट कर्परेसना मा जाबावखो आरोबाव दिनहाटानि मोनसे सेथिया ग्रेन मिलजों माने लिस्टआव माने कन्ट्रेक्ट होबावबाय लिस्टआव माने बिसोरनो हगारबावबाय दिनहाटानो ग्रेन मिल माने राइस मेनुफेक्सारिं मिल आरोखि बियो दा 60 बोसोरनि थाखाय बेखौ लिस्टआव हगारबाय दा 60 बोसोरनि लिस्टआव हगारनानै बिसोरो बोसोराव 4 लाख बिसोर माने फैसा लायो बे माने माबाया AIADCआ दा आसरित बाथ्रा बेनो जाबाय आरोखि हाया जोंनि बिटिसिनि हा बियो जोंनि रायजो राजानि हा बे हाखौ दिनै बिटिसिआ जेबो खबर गैया जेबो खबर मोना बाहेरा भारा बे हाखौ नै AIADCआ लानानै दिनै बाहेरा भारा कन्ट्रेक्ट खालामबाय माने दिनहाटानि बे ग्रेन मिलजों बिसोरनो माने लिस्टआव होबाय 60 बोसोरनि बोरै होनो हाखो बेथ' आसरित बाथ्रा बेयो दा जोंनि मेगना दंना गैया जोंनि लिडारफ्रालाय मेगन गेवना गेवाखै जिहेथु जावले बुंगासिनो दं मेगना जुदि गेवाबायब्ला खोनाबायब्ला दिनै मानो सिरि थादों होनबालाय मानो खबर लाफायाखै मानो बिनि बेबस्था लायाखैबालाय लानांसिगौना माबोरै जोंनि बिटिसि हाखौ बोरै मोनलाङो बे 6 सिडुल एरिया हाखौ नोङो AIADCनोबो होनो हाया नोङो आरो AIADCआ आरोबाव बे हाखौ गावनि गोसोबादि बिटिसिखौ बाद होनानै नों बबे दिनहाटानि बे ग्रिन मिलजों बोरै एग्रिमेन्ट खालामनो हायो बोरै हायो बेलाय बे इलिगेलथार बेखौ गोसोबा बिटिसिआ गाबोननो बेखौ थाला बन्द' खालामनो हायो दा जोङो बेखौ जोंबो रायजो राजाफोर बेखौ गोसोब्ला थाला बन्द' खालामनो हायो खिन्थु जोङो डेम'क्रेटिक भाबै जोङो जोंहा सरकार दं जेब्ला सरकारखौ जों बुंगोन सरकारा मावथों होननानै जों बुंगासिनो दं खिन्थु सरकारा जुदि जेबो मावथ्राबा खिन्थु सरकारा जेबो मावाबा जोंहा उफाय गैया जागोन रायजो राजाफ्रा जों बेबस्थाखौ लानांगोन बायद' जागोन जोंथ' बिदि मोसौ बायदि बेयाव माने दाउखि माने मोनामजानोथ' जों हायाना जोंनि सरकारा मा जोंखौ दाउखि मोनामजाग्रासो खालामबाय नामा जोंनि सरकारा बे गोरिब गुन्द्रा जाम्बा जाम्बिखौ नायनो ना नोंसोरो बेखौ माने डेभेलपमेन्ट नामाव इन्डास्ट्रिनि नामाव बे गोरिब गुन्द्रानो दाउखि मोनामजानाय गिसाव गोफोन मोनामजानाय बेखौ खालामनो फालाय बेखौ सरकारा थाब बेबस्था लानांगौ आरो बेखौ बेबस्था लानो रोङाब्ला सरकारा खिन्थु बे सरकारा जोंनि सरकार नङा होननानै बुंजागोन सरकारा जाथिनिसो सरकार रायजोनिसो सरकार आरो बे रायजोनि सरकार जानांगौआ रायजोनि सरकार रायजोनि जुदि बिपद आफदखौ खैदां खैफोदखौ जुदि खोनासङाब्ला बे सरकारा खुनु दिन रायजोनि सरकार जानो हाया दा ओंखायनो जोङो जावले खावलायदों जाहाथे दानि हाग्रामा सरकारा थाबैनो इमिडियेट माने बिनि बेबस्थाखौ लायो सार पल्ट्रि फार्मा गमामायैनो जुदि बन्द' जायाबा बे माने पल्ट्रि फार्मा बन्द' जायाब्ला जोङो बारा गोबाव नेनाय नङा टाइमखौ जों गोबाव होआ नै जों सप्ता खनसे नङाबाबो जों प्रग्राम लाबावगोन आरो बे प्रग्रामा ओरैबायदि जरदारनिफ्राय जरदार जालांगोन जरदारनिफ्राय जरदार जागोन बे समाव माने बिपिएफनि नेताफ्रा दानि बिटिसि सरकारा गावसिनि भुलखौ सुद्रायनायनि खाबुखौ बे समाव मोननाय नङा बिसोरो खोमानानै लागोन बिसोरो बे समाव खाबु थानाय नङा बिसोरा टाइमा बारग'गोन
रायजो राजानि बिराद बिखा बिख्लो हाबनानै गाज्रिनानै थायोब्ला बे समाव जेबो दा समाव जेबो जाफैयाब्ला बै समा खिन्थु बारग'लाङोब्ला खिन्थु बिसोरो बे समाव माने गावसिनि उनथा खालामब्ला बिसोर बारग'नाय नङा बिसोर राहा मोननाय नङा बिसोरो बेखायनो आन्दलना जालांगोन जर जुलुमनो थाब माबा जुदि बन्द' खालामाबा गोख्रोंनिफ्राय गोख्रों जालांगोन आं दिनै बेखौ फोसावनाय जायो आरो रायजो राजाफ्रा बिराद बयबो रेडि जों रायज्लायजोब्बाय रायजो राजाजों।